đây 평가 시간 시간 대 시간 फै फाहाम खागोन ना जोङो नोंखौ फाहाम खागोन जोङो हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ'हाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय स' लोगोफोर नोंथांमोना ससे इन्ट्र' भिडिअ'आव नुनानै बेजों लोगोसे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानै मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा स' लोगोफोर भिडिअ'खौ जागायनि सिगां नोंथांमोनखौ बयखौबो खावलायो जे भिडिअ'खौ जोबजासिम नाय अब्ला नोंथांमोना निस्सय बुजिगोन आरो भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला नोंथाङा भिडिअ'खौ अननानै शेयार खालाम जाहाथे जोंनि बयबो मिथिनायफोर बायदि आरो बेजों लोगोसे नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव बेजों लोगोसे बेल आइकनखौ अल खालामना ला जाहाथे आं गोदान भिडिअ आपल'ड खालामोबा सिगांसिम नोंथांनियाव मोनहैनायफोर बायदि स' लोगोफोर जोंहा जाहैबाय सासे बर' हिन्जाव बा सासे बर' सिख्लाया गोबां फेमासमोन थांनाय समाव नङा होमबा बे सिख्लाया दै ओमफ्रायहाय ओरैबायदि माने फेमास जाबाय बयजोंबो मिथिजानाय जाबाय ओमफ्राय दिनैनि दिनाव फैनानै बियो गुबुन हारि जोंनि बर'नि अनगायै गुबुन हारिजों बियो हाबा जाबाय नङा होमबा हाबा जानानै दा बोसोरसेबो जायाखै जाहैदों बोसोरसेबो जायैयावनो ओरैबायदि माने नासयजाबाय बै गुबुन बांगाल जुंगाल बा गुबुन जाथिजों आरोखि जोंनि आसामनिनो नाथाय बैसोरजों नासयजानानै दिनै बियो न'आव फैफिननांगौ गोनां जाबाय बिनि देहाया दायो बैफोरबायदि नंला सिगाङाव माने बिनि देहाया गोख्रोंमोन मोसायोमोन जेराव मेराव दिनैहाय बयजोंबो मिथिजानानै माने फेमास जानानै बेयो गुबुन हारिजोंहाय हाबा जाबाय दा बिनि फिथाइखौहाय बै बिनानावा मोनबाय दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय मा होननाय नर्मेल सब नर्मेल रिपर्टआ सब मोनफ्रोमबो नर्मेल ओंखारजोबदों मोनफ्रोमबो मेडिकेलाव थ' नाय मोनफ्रोमबो मेडिकेलाव माने नर्मेल ओंखारदोंनो दा बेखौ जोङो सिकित्सा खालामनो माने आखायाव लादों गुबुन हारिजों हाबा जानानै माखासे सिख्लाफ्रा गोबां माने लाइफ धंस जानायखौ जों नुनो मोनदों माखासे सिख्लाफ्रा माने गावनि हारिखौ गारनानै गुबुन हारिनि हौवाखौ जनानै गोबां भुगिनांदों डिग्री फरायबायमोन मास मोननैसो जाबाय नामा मास मोनसेयाव बेसे जाखादों बिदि जाखादों अब्ला लोगोफोर आं दिनैनि दिनाव बुंनो सानो जोंनि माखासे गोबां बर' सिख्लाफ्रा गासिबो नङा गोबांनि गेजेराव माखासे नङा होमबा दिनै गुबुन हारिजों मोजां मोनलायो एसे एनै फेमास जाब्लानो आं बे बिनानावखौल' बुंनो साना गुबुनखौबो दिनै थांनाय समाव जों गोबां नुबाय जोंनि बर'नि माखासे मा होनो एकदम फेमास बर'निफ्राय बा भट मोननानै बा बर'नि मदद मोननानै बा बर'नि ना हेफाजाब मोननानै गिदिर गोलाव जाबाय दिनैहाय गले गले बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंनो गोनां जोंनि माखासे बर' सिख्लाफोरा फेमास जाबाय एसे दावगाबाय थाखा फैसा एसे मोनबाय थाखा फैसा एसे जाबाय अब्ला मा जायो बै गुबुन जाथिजों बुरखाय जासिगोन बै गुबुन जाथिजों गोसो थोलायसिगोन हाबा जासिगोन दा गोबां दङ जोंनि बर'नि गेजेराव गोबां फेमास मानसियानो दङ दिनै बैसोरबायदि सिख्लाफोरा फैबाय थानाय समाव बैसोरजों बे बिनानावनि बायदि नासय जायोब्ला बिनानाव बायदि खालामजायोब्ला नङा होमबा गारि गुरि मा जाहैगोन गावनि बिमा बिफानि न'आव ग्रोब जेरै नैबे बिनानावा जादों नङा होमबा बेखायनो आङो खावलायनो सानो जोंनि बर'नि गेजेराव गोबाङा गुबुन जाथिखौ मोजां मोनो बैफोरखौ बन्द' खालाम मानोना गावनि बर'आ गाज्रिब्लाबो मोजांब्लाबो जौ फाग्लाब्लाबो एसे एनै बुग्लुं सुग्लुंब्लाबो गावनि बिसिखौ बिसि बायदि अनो गावनि फिसाखौ फिसा बायदि अनो जोंनि गेजेराव दासिमबो एथ'ग्राब बेफोरबायदि गैयादि जों गोबां ससियेल मिडियायाव नुयो हिन्जावा खारोबा गाबनाय नाथाय बै गुबुन जाथिया बर' सिख्लाया खारबोबा बा बर' सिख्लाया न'आव फैयोब्ला बै गुबुन जाथिया गाबा हिन्जावनि थाखाय मानो होनबा बिसोरो आंखाल गैया गावसिनि जाथिखौबो मेरला मोनगोन नङा होमबा दिनै जोंनि बर'नि गेजेराव हिन्जाव खारोब्ला जों ससियेल मिडियायाव नुयो हिन्जावनि थाखाय रुखु रुखु गाबनाय होमब्ला बै हौवाया बेसेबां अनो गावनि हिन्जावखौ नङा होमबा दिनै आं बेखौनो बुंनो सानो बाधा होनो सानो जाय बिथांमोना गुबुन जाथिजों गोसथोलायनो रिलेशनशिप लाखिलायनो सोरबा बायदिया लिभिं मा होनो रिलेशनशिप बेफोरबायदि गोबां दङ थांनाय समाव नुबाय
सोरबा निग्र'जों सोरबा बांगालजों ना गोबां नुबाय लिभिं रिलेशनशिपनो माने फा खर' जाखोसै बेलाय नङा होमबा दिनै गुबुनजों मोजां मोनलायसिगोन हाबा जालायसिगोन माबा माबि हेनथेन जासिगोन गारना थांसिगोन जोलैया थालांसिगोन नुबाय दङ नामल' लानांलायगौ गोनांथि गैया नङा होमबा बयबो मिथिखायो नाथाय गारि गुरि थाङै थुङै फैनानै जोबै जोबनायाव बर'नावनो थ्रोब माने बेफोरबायदि मा जाहैखो बर' हारिखौ फाननाय बर' हारिखौ बदनाम खालामनाय दिनै नैबे बिनानावा बेसेबां भुगिनांदों मिथिगौ बै बिथांनि चेनेलावहाय गोबां दङ माने बुंनाय नङा होमबा बर' जाथिखौ नेवसिनानै गुबुन जाथिखौ हाबा खालामग्रा हिनजाव बा सिख्लाफोरा दिनैनि दिनाव बैफोरबायदि भिडिअखौ नुदोंना नुवाखै हो गाज्रिब्लाबो मोजांब्लाबो बर'आ बर'खालै रायजोफोर गुबुनखौ लानो दरखार गैया हो सोरबा सिख्लाफ्रा बुङो बर' हौवाफ्रा बर' सेंग्राफ्रा अना नोमा नोमफा बै हारसाफोरा दायो नै बेफोरबायदि खालामनायखौ नुबाय साला स' लोगोफोर आं भिडिअखौहाय बारा गोलाव खालामनो साना दिनै गोबां रागाबो जोंथावथाव दुखुबो नांथावथाव एकदम लासिं सिंखा आरोखि जोबोद दुखुनांथाव दिनै बर' हारिया जेरैथिंबो नासयजादों बेफोरखौ मिथियाखै बर' सिख्लाफोराबो नासयजादों सोरबा बायदि बर' स्टुडेन्ट गथ'फ्रा थांबा स्कुलाव थाङोब्ला लामायाव बेंजानानै जिनाहारि खालामजानाय बेफोरबायदिखौ गोबां नुबोबाय बर'फ्रा एसे माबा सांग्रां थानांसिगौ गावनो सांग्रां थानांगौ दिनैहाय थगायनानै गोसथोलायनानै हनै हाबा खालामना फ्लानानै बेबायदि खालामबाय आरो बेजों लोगोसे हनै बेफोरबायदिनो जोंनि गोबां सेलिब्रिटिफ्रानो हनै माब्ला गुबुन हारिजोंसो टाफा सिथाब होद बिदि जाहैबाय बायोलै सोलाय जोंनि माखासे बर' सिख्लाफोर गासिबो नङा सोलाय गोसोफोरखौ सोलाय बेफोरखौ नुनानै नोंसोर गिया नामा मालाय हौवाखौ बा मालाय सेंग्राखौ मालाय जाथिनि सेंग्राफोरखौ गोसथोनो गिनाय फैया नामा नोंसिनाव हो थाखा फैसाया अराय सम देरसिन नङा अनलायनायासो देरसिन आं बेखौनो बुंनानै फोजोबो स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ हाजासे शेयार खालामना जाहाथे बयबो मिथिनायफोरबायदि थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय